जिलु जे जोंहा फाइन आर्ट्स एकाडेमि जे दङ बिथांमोना मोजां मोनसे हाबाफारि लादों जोंनि क'क्राझार ओनसोलनि देरफुबाय थानाय उन्दै हिन्जावसा हौवासाफोरनो क्लासिकेल इन्डियान क्लासिकेल डान्स कथकनि मोनसे वर्कशप बिथांमोना खालामदों लोगोसे आर्टनिबो बिथांमोना मोनसे वर्कशप खालामदों दिनैनो बियो मोनसे जोबनायनि हाबाफारि जोबथा साननि हाबाफारि बिथांमोना लादों प्राइज डिस्ट्रिबिउशननि हाबाफारि वर्कशप खालामखांनानै जे जायफोर माने मोजां फरायसाफोर बेनिफ्राय बारग'नो हादों बे फरायसाफोरखौहाय सार्टिफिकेट होनानै रिवार्ड होनायनि बिथांमोना दिनै हाबाफारि लादों बेयो जोबोद मोजां बाथ्रा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दिनैहाय जों बुंगासिनो जों जे जोंनि लाइमोनफ्रा जौ जुवाजों लोब्बा थानाङा जोंनि लाइमोनफ्रा दाफामलु हाबाफारियावहाय लोब्बा थानांगौ दावराव दावसिफोरजों लोब्बा थानाङा जिहेतु जोंनावहाय गोजोना फैफिनबाय सान्थिया फैफिनबाय दा बे नैबे सान्थिनि आबहावायावहाय जोंनि देरफुबाय थानाय उन्दै लाइमोनफोरा जाहाथे कनस्ट्राक्टिभ लाइनाव थांनो हायो आरो क्रिएटिभ लाइनाव थांनो हायो बेनि थाखायनो बे हाबाफारिया माने मोजां मोनसे हाबाफारि जादों जोङो गथ'फोरखौ खालि जौ जुवायाव लोब्बा दाथा होननानै बुंबानो जाया बिथांमोननो मोनसे जोङो प्लेटफर्म होनांगोन प्लेटफर्मा नैबेबायदि प्लेटफर्मनि गेजेरजोंसो जोङो लाइमोनफोरखौहाय दाफामलु हाबाफारियावहाय जरित खालामनानै दोननो हागोन गतिके दिनै जे जोंनि गथ'फ्रा जायखौ मोनामोन गोदोहाय माने क्लासिकेल डान्सनि एक्सप'जार जोंनि स्पेसियेलि बर' गथ'फ्रा गैयामोन क'क्राझार ओनसोलनि गथ'फ्रा गैयामोन बेबायदि अपरचुनिटिबो गैयामोन जोंनाव क्लासिकेल डान्स फर्मनि माने एक्सप'जार मोननायनि थाखाय बा ट्रेनिं मोननायनि थाखाय दिनैहाय सोरजिलु एकाडेमिया बे कथक क्लासिकेल डान्स फर्मनि ट्रेनिं होनायजों लोगोसे बिथांमोननो बेसिक मोनसे नलेजखौ बेनि सायाव होदों आरो जों दिनै नुदों जोबोद मोजां पारफरमेन्स होदों उन्दै गथ'फ्रा क्लासिकेल डान्सनि बा कथक पारफरमेन्स बिथांमोना खालामदों बे जोंनि थाखाय मोनसे ब्राइट फिउचारनि मोनसे जों हप खालामनो हायो जों मिजिंथिनो हायो आरो आङो सोरजिलु एकाडेमिनि जायफोर मावथिफारिया लोगो बिथांमोन दङ बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद होदों आरो इयुनावबो बेबायदि हाबाफारिखौ लालांबाय थानो थाखाय आं खावलायहरदों